खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब नोंथांखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजियाव जे भगवान महर लानो सोनाफोर दामु गैयिनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद सिनायलांबानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय नों मारगौथ' लिपस्टिक फोननानै भिडिअ बानायदावबाथाय लिपस्टिक फोनाबाथाय लांदां लांदां खानस्रि बमा बमा मोनगारो गुस्थिखौ स' खानस्रि बमा बमा नुजायाना आंनिखौबो एनिवे सोनाफोर सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय ना जास्ट दानिसो सिला सिबखांदों आङो नै सेस गोलोमफ्रुजोब्बाय सिला सिबनायखिनियावनो नै सिजोब्बाय मा होनना बुङो दिनावनो आं ब्लाउसखौ गांनै गांथाम गानस्लायो होनना बुंनांगोन आरो मालाबाथ' नोंगे फुंगेबो थायो मेख्ला गाननानै ओमफ्राय दासो सिबदों दानो हांसोआ फुरफुरफ्रा खिलांजोब्बाय आरो ना ओमफ्राय सोनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव मा मा शेयार खालामलांनो हायो आरो ना ओमफ्राय अनसुलि बिमाया आंनो माबा माबि बुथुमगासिनो दं आरो ना फिसाजोखौ थुसो जाहोनो थाखायनो एसे देखायलांनो आङो न' गुदियाव थास' लायनायनि फायदाया नै बेयावनो थास' बिबार मोनजायो थास' आथिङाथ' जाजाला दैनि नालाय खैलालै लेवा बाजुसिगोनायखौ बिराद गरम दङबो नै एसे मोनदोंबो गुदियावनो आरोना मालाय गोदो अमा फिसिबा बेखौनो थास'खौ फारि फारि हायै हायै बेयावनो थास' फिसिनाय बादिसो आरोना थास' आथिङाबो ओरैबादि गोलाव गोलाव जानानै दङना दैनि नालाय जाजानाय नंला बेहा नै सिङाव दंबावोसो नै ओरैबो जिङावबो दंबावो आइ नों नुजोबाखै ओइ मोनसेया लरायनाय नङालै नै बेयाव मोनसे लरायनाय मोनसे लरायै दङ दंबावोथ' लरायाखै आयै आं नुहुरगासिनो दङ नङालै ओरैसोब्रा ओरै जिङावसो नै बेफोरजोंनो आंहा दांनो मोना आयै नायसाय फैबायानो हा थां आंलाय दाखालि फैजेनबा सबायमाखौ खेरफा खेरफिखौ लानानै थांनांसिगोन आलुजों लगायनो भिन्दियाबो एसे ओंखारलायगोन नामा ओंखायनो न' खाथिनि थास'फोरखौबो जानला माला दानफायजायाहाय थास' बिबार थास' आथिं खानानै मोनजायो आइया बिदिनो होननानै बुंखायो जोंना जाखांबा दानफायनोसैनो जानाय सिजोन जोबबाथाय ओमफ्राय मैथाया नै बोरमाया हाबनानै साफा ना नङाबा थास' बिबारफ्राव होनानै जानो मैथाया गावसिनानो दंखायोमोन नै माबाया मोनजादों मोनजानाया दाखालै बोथिनै जाबाय आरो खेरेफा खेरेफि हा थाङा नोंनि जुनैथ' आं हाबनो हाला जेरावबो हा सकेट आबैनाव अबाव सकेट दा आमाइनाव बिहरगोन आं ओइ नै भिन्दियाबो दोल्लाव लोथाव दं आरो एसे नै खाबा ओंखारगोन बिनि जुनैनो बारि बाला हाबनो मोनला आङो जेरावबो दिंखियाबो नागिरनोसै सोनाफोर बैथिंहाय ओरैनोल' आइखौ लोगो लादों आरो ना सानजों नागिरगोन दे होननानै ओमफ्राय आइयासो हारसिंनो खालाजोब्बाय आरो नाङा आङो नोंसिनिखौ आंनो खानानै हरगोन होनखानाय गावहा आयै थाम्फैया हाबाब आं दसे न' सिङाव खामानि मावनायाव नोसै खारबोफानानै हाब्रुबो नांगुलायबाय अबेनिफ्राय मानसिया मा खादों मा नोङो आगम खादों ओइ नै आइया खाबाय खाजोनो होननानै फैबाय खाज्रांनानैनो गैला फैदो गावस्रासो लाइन लाजोबो नै लांगे फुंगे थाम्फै अरजाजोब्बाय नै सयथिबो थ' ओंखायनोथ' नोंसोर थानायखौ आं सिलायाव गेलेबाय थानो थिनबाय एसे अयथासार बिसोरो आंखौ नुवाखै थिथांसो जालांबावदों बियो नुवाखै बेहाबो थिथां होनबावबाय दिंखियालाय नै न'आवनो खाबानो मोनो जोंना बारियावनो जेरावबो थांनो नाङा नै गैया आइयासो हारसिं गेगे खाबाय लांगोन आं खागोन आइ नै बोबा बुथुमले मैगं लांनो नाय पात्तासो खाबानोलाय मोनो नै बेसाबो दिंखियाबो गैला दङ बारियावनो आरोना आयै आंनो बारा नाङा मिथिबाय नोंहाबो जानोबा नोंहाबो बुरजा खाबानो जाबाय फैदो नायनो थांसै फैदो गावहासो खादा खुदा गावनि आखायावसो हा थाम्फैया आंनि फिसायाव थांसै सोनाफोर जानाय नङा आरोना बिमानि खानाय जायो होननानै आंखौ गाज्रि दा मोनसै आरोना ओरैबादि थाम्फै फिसाफोरनि जुनैनो आं बेयाव थानो हाला ओइ लेबुखर नै ओरै फै थाम्फै गोजा माबार खानानै लाबो गाहायनि गोराया ओइ नै गोराया खानानै लाबो थाइबा खानानै लाबो थाब खानानै लाबो नै आं थांसै बाबा दे आगैखौ लानानै सनानै थाम्फै अरजाजोब्बाय बियो नै गैला गोदोनि नानि वाव बारिनिनो मैगं आरोना दसेनो नै लकेल बिमानि आखाइनि जानो सानदों आं थोबाय
बेनो थिनानै जाजाया दाङा सना दाङा मानग्रासो थिनानै जाजाग्रा मैगं नङा फ्रिजबो गैया जाहैबाय गाज्रि जागोनलै ओमफ्राय आयै थास'आ नों ना गाबोन माबाखागोन गाबोन सानसुआवनो लांखागोन हरदो मोस्रोम दङ फै सबाय बिमायाबो एसे ओंखारबाय मा आलुआव ओमफ्राय नै जाबाय लांगोन सानसुआव मोनसे एवफाबाय ओमफ्राय मोनायाव एवबाय मोनायाव जागोन ना जाबाय दिंखियाखौ एवनानै जादोंसै ओमफ्राय बेथ' थांगोन क'क्राझार ओमफ्राय दा मोनानि आदारा जोंना रेडि बोरो बिसिबांनि होनदों आयै बियो जोंनाव माने मेवा गैला ओमफ्राय जोंनाव जोंहा औवायानो दानलाजोब्बाय फानजोब्बाय लेथेर फेथेर होननानै नैबेखौ 15 थाखानि न' खाथिनि मादैमोननाव दहाय लानानै फैदों इल्लु इल्लु फंबायखौ अमा बेदर लाबोनो थिनदों आरोना ओमफ्राय दा खामानिनिफ्राय फैबाथाय अमाजों टेने लागायथारसै दा जोंनिखौसो ओमफ्राय माबाखौ मेवाखौ फिफाया जोंना गोदै होनना बुंबाय थायोमोन गोदैबोमोन ना जोंना गोदैमोन ओरैबादि गोदैमोन जोंनि औवा बुरखानि मेवाया आरोना ओमफ्राय लालेपारायाव जाबानो नोंसिनासो गोदैथारलै नोंसिनासो गोदैथार होनबाय थायोब्रा इयो गाव दानदोंमोनबो नामा मालाबा गाव दाननानै लायोमोन बारियाव आरोना मेवाखौ ओमफ्राय दा औवाखौनो साफा खालामजोब्बाय बारियाबो हावासि जायो नांलाबाय थाला होननानै औवा बुरखाथ' गैला औवा गुबै एसे दं आरो सानसे बाय सानसे नांगौ जायोना बेरा बुरा माबा माबि बैसां ओंखायनो दोनबाय आरो बुरखा गैला बुरखा जाय मोनजागोन दैसब मोनलायलायना गिदिर लेनजाय माबा हे प्रभु गेलेखादो आं हाथारला लेडि टार्जेन आयै टार्जेन ना लेडि टार्जेना मा जागोन ओमफ्राय गैला बेरेंसि बोराया थैबाय बाबा नाङा बैसाङा बायगोन आबैमोनना फगबान खास्थिहाय नै बाबा जों गोदो गेलेग्रा थेलाया सेस आबौआबो गैला थेलायाबो जत्न गैला गाखोग्राबो गैला होननाय सानसै जों आलु खेथि खालामबा एसे बोफाग्रा थेलाया बेनोमोन सनाफोर जोंना ओमफ्राय मा होनो गाखोनानै गेलेग्राया बेनोमोन गैला एकदम हाखाथारबायबो आरोना ओमफ्राय बेदरा दा सौफैयाल' जाथोंसै बेदरखौ दा मोनबोआल' जाथोंसै बेलासियाव एखमबा मोनबोआबो फाजा जानोसै माथो खालामबावनो थैगोनलै ओरैनो फाजा जायोथ' आरो जोंहा खिन्थु खुनु बेला ओरैनो फाजा जाफेराखै जेब्लानो जायो खालि बेदरजोंल' जायो अमाजोंबो जाफेरबावाखैना जोंहा बारा दाउजों अमाया आबौ लाना फैखाबाय मेवाजों अमा अमा बोथोरा दाब्लामोननि ओमफ्राय अमा ओमफ्राय अमाजों अमा आरो गोदोनि खोथा आरोना आबौआ आइनि बिफाया बिराद अनोमोन आरो मालाय आइखौ आरोना ओमफ्राय फैब्रबबाय थायोमोन मानसियाहाय साइकेलखौ गारियाव थिखांलायनानै बासायाव थिखोनानैहाय साइकेल सालायना फैफिनसै न'आव बारा पात्ता मोनलायामोन आरोना फैनायखौ ओमफ्राय फैग्राफ्राबो अमा लानानै फैखायो आरोना बायस्लाबनो हाया गैस्लाबखाया होनना मिथिखायो नालाय आरो बै समाव बिजनियाव थांब्रबो रिक्सा टिक्साबो बहुद खममोन जों उन्दै समावहाय लानानै फैफाखायोब्रा ओमफ्राय गावनो मेवा लायबाय मेवाजों अमाबाथाय खालि मेवाजों अमाल'ब्रा ओमफ्राय जेबो ओंख्रि गैदेरला ओमफ्राय माने ओंख्रि गैस'नि समाव फैयो नालाय एखमबा बे बैसां थैसाङाव मैगंफ्रा गैया जायोना एखमबा एकदम मैगं थास'नायाव फैनो रोङाब्रा बे आबौआ बांद्राय आरो सानसेखालि आइया खमा दानबाय थाबाय अमा लानानै फैबाय खमाजों अमाल'ब्रा सिगां समाव मैगंफ्राबो एभेलेबेल थालाबायामोन जेने थेनेमोन आरोना नागिर नुगिर दालाबायनायमोन बिदिनो ओमफ्राय फैसाबो गैया ओमफ्राय आरो अबेबा समाव मैगं खेथियाबो गैथारा जायोना बिनि उनावसो एसे बांसिन खेथिफ्रा खालामनाय जादों आरोना फान्थाव टमेट' टाइमनि टाइम खालामबाय थानाय जादों आरो बे जों उन्दै समावमोन बेयावबो फैजेननाय मोनसो नामा एसे जायोना
फैजेननाय बोसोर खारबोजेननाय बोसोराव आरोना लेथे फेथेमोन आरो एसे बिदिनो बांद्राय एथबां माने पारफेक्ट जाथ'वाखैमोन जेबो बुस्थुआनो बे समनि खोथा आरोखि ओमफ्राय बांसिन जोंहा जेब्लानो मेवा जायो दाउजोंसो मेवाखौ जायो आरोना मानसिफोरनि दालिजों मेवा माबाजों मेवा सबायजों मेवा होननाय बुस्थुखौ जोंहा जाफेराखै आरो आं मोनजाफेराखैबो दासिमबो ओमफ्राय दिनै दा फंबाया अमा लाबोआबा मोनजाफेराखै ना मालाय मेवाखौनो हारसिं फाजासो जानांसिगोन आरोना ओमफ्राय ओरै साहाबो फुदुंबाय आङो नै ओमफ्राय नैबे दालाय आमुलखौ आङो मोननै लानानै फैदोंमोन ना थांनायजों जोबनायनिसो जाहैबाय दाख्लैनो जोबगौमोन गेजेरावनो गाइखेर लायै लायै लोंदेरनाय जाबायना फाइनालसो जाहैबाय आरोना साफाता दंबावो गेसखौ दामुगै दे सनाफोरनि हुगारनो मोनाखै दहाय दालि गोदौनाय मा गोदौनायानो ओमफ्राय सनाफोर गरमबाबो साहाखौ गु लोंनानै लानोसै साहाखौथ' गारनो हाया नङा होमबा ओमफ्राय ब्लगसाथ' बेनोमोन बेलासिनि ब्लगस आरोना बिमा बुरैनि आंनि फारसे अननानै मैगं थाइगं बुथुमनायखौनो आं शेयार खालामबाय आरोना सनाफोर आरो दा नै बेलासियाव बुथुमनो इसका मतलब आङो थांसिगोन क'क्राझाराव आरोना बेनिफ्राय गाज्रि मोननो नांला बे ब्लगसावबो आं खुसखोब्रिखौ एकदम नोंथांमोनजों क्लियारलि होनो हानाय नङा मानो होनबा नेक्स्ट ब्लगसाव सहैनानै सिदा सिदा रिपर्टजोंसो नोंथांमोनखौ आं मोगा मोगि आरोना स' नोंथांमोन नुबानो मिन्थिगोन आदसा फाग्लिनि खुसखोब्रिया बेसोमोन होननानै आरोना सिदा सिदि मोगा मोगि होनो आइ प्रमिस सनाफोर सिदा सिदि मोगा मोगि होगोन आं आरोना बेनिफ्राय नेक्स्ट ब्लगखौ एसे नेनानै थांबावदो अननानैहाय गाज्रि मोननांला मा बिदि नेक्स्ट होनबाय थायो होननानै आरोना दाबो खिथाखाबायना आङो रिपर्टखौसो सिदा सिदि होनोसै होननानै आरोना स' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच